खुलुमबाय इनसाइडनि नायगिरि नोंथांमोनखौ बरायबाय सानथामनि हाबाफारि लानानै खुंफुंनाय बाक्सा जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि 67थि बोसोरारि जथुम्माया दिनै नैथि सान खारिजा बिस्नि दखरा एबसुनि सनाथि मायथाइ फालिनायजों लोगोसे बाक्सा जिल्ला एबसुनि गुंगा 67थि बोसोरारि जथुम्माजों लोब्बा लाखिनानै दिनै फुंबिलि समाव फिरफिला बिरहोनाय आरो सुबुंफोरनो बिबार बावनाय हाबाफारिया जानानै थाङो मख'नो गोनांदि हारिमुवारि थुनलाइयारि आरो गेलेमु बिथिंनि माखासे बादायलायनाय हाबाफारि बादायनायनि अनगायैबो आदब आरो गुन गोनां सोलोंथाइनि मावथांखिखौ लानानै फरायसाफोरजों लोगो हमलायनाय हाबाफारिखौ लानाय जादों होनना बाक्सा जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि उमेश दैमारिया खौरां बिजोंनि गेजेरजों मिथिहोयो। दुलाराय बर' फरायसा आफाद बाक्सा जिल्लानि 67थि थान्दै जखन्थाइ लोगोसे खारिजा बिस्नि दखरा दुलाराय बर' फरायसा आफादनि सनाथि मायथाइ फोरबो फालिनाय आरो बे फोरबो फालिनाया सानथामनि हाबाफारिजों बे हाबाफारिया जागायगासिनो दङ आरो दिनै नैथि सान आरो नैथि साननि गिबि हाबाफारि बायदियै जोंनि दुलाराय बर' फरायसा आफादनि आर'ज गाबनाय आरो जोंनि दुलाराय बर' फरायसा आफादनि फिरफिला बेरहोनायजों लोगोसे मुंख्लंनि जे खाम्फायाव बिबार बावनाय बे बिबार बावनाय हाबाफारिया जानानै थांबाय दा दुलाराय बर' फरायसा आफाद जे बाक्सा जिल्लानिफ्राय जोङो नैबेखौ थांखि लादों जे फैबाय थानाय समाव दुलाराय बर' फरायसा आफादा जे बड'फानि सिमां बे सिमांखौ जाफुंहोनो थाखाय जों जेब्लायबो नाजागोन मानो होनबा बड'फाया सिमां होलांदों जोंनो बर' माहारिखौ गेरेमसा माहारि दानाय आरो बे गेरेमसा माहारि दानो थाखाय जोङो फारफ्रोमबो बिथिंथिं जोङो गेरेमसा जानो हागोन फारफ्रोमबो बिथिंथिं जोङो रोंखा राखा जानो हानांगोन दिनैनि समाव जे सोलोंथाइ बिथिंनि थाखाय दुलाराय बर' फरायसा आफादा हाबा मावबाय थादों बेजों लोगोसे आदब आरो गुन गोनां सोलोंथाइ बेखौ सरजाबनानै हाबा मावबाय थादों आरो बिनि सायाव जोङो आरो गोथौसिन एलपिनिफ्राय लानानै इउनिभार्सिटि फरायनाय जे फरायसाफोरखौ लानानै सावरायनाय गार्जेनफोरखौ लानानै सावरायनाय बे हाबाफारिखौ जोङो थि खालामनानै लादों बेजों लोगोसे दिनै जोङो रांखान्थि बिथिङाव जों जौगाथारनो हानांगोन जे रांखान्थिया जोंनि आखाइ मुथायाव जुदि थायाब्ला बर' हारिया माब्लाबाबो जौगानाय नङा मानो होनब्ला जोङो जुदि दिनै नायोब्ला जोङो गोबां समाव जोंनि सिखारनायनिफ्राय लानानै जोंनि उन्दुनायसिम जानाय लोंनायसिम गासिबो जोङो गुबुननि सायाव सोनारनायखौ जों नुनो मोनो दिनै जोंनि जानाय लोंनाय जोंनि गाननाय जोमनायनिफ्राय लानानै जों गुबुनाव सोनारबाय नामा दा बिनि थाखाय जुदि जोङो गासिबो बिथिङाव जुदि गुबुनाव सोनारनो गोनां जायोब्ला जोंनि बाहायनायनिफ्राय लानानै जोंनि जानाय लोंनायनिफ्राय लानानै अब्ला जोंनि रांखान्थि हालोदा जोंना मोजां थानाय नङा रांखान्थि हालोदा जोंनि आखायाव थानाय नङा दा बिनि थाखायनो जोंनाव माखासे आखु दंमोन जे जोङो रांखान्थि जौगानो थाखाय जों दाउ अमा फिसिनाय बे हुदाया जोंहा दंखायोमोन बेखौ जों बोरै गोजोर खालामनो हायो बेजों लोगोसे दानाय लुनाय जोंनि हुदाया दंखायोमोन बेखौ जों बोरै गोजोर खालामनो हायो दा बेनि थाखाय जोङो रायजो राजाजों सावरायनाय माखासे बिथांखिखौ जोङो बेवहाय लागोन आरो दिनै नैथि डेलिगेट जागोन बे नैथि डेलिगेटआव जोङो माखासे बिथांखि लानानै नोंथांमोननि गेजेरजों नोंथांमोननि मिडियानि गेजेरजों जों फोसावगोन फैबाय थानाय जे बोसोरसे समाव जोङो दुलाराय बर' फरायसा आफाद बाक्सा जिल्लाया मा हाबाफारि लानाय जादों आरो माखासे जे बिथांखिफोरखौ मिरु दुलाराय बर' फरायसा आफादाव बेखौ दैथायहरनाय जागोन दा माखासे हाबाफारिया बेफोरबायदि जोंना जानानै थांगोन आरो जा गेवलां मेल दङ बे गेवलां मेलनि गाहाय आलासि हिसाबै दिपेन बर' मानाव गेदेर जोंनि दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरिया फैगोन दा नैबे हाबाफारियाबो जाहाथे जोंनि रायजो राजाफोरा बे मदद होयो बाहागो लाफैयो बिनि थाखायबो खावलायनानै दोननाय जाबाय नोंगौ बे कभिडजों जुजिनाया जोंनिया 2020 मायथाइखौ जोङो मोनथिखाबाय बेजों लोगोसे दा गोदान भेरिएन्टफोर फैदों अमिक्रन भेरिएन्ट फैदों दा दिनैनिफ्राय फरायसालिखौ बन्द होनायबो जाबाय आसाम सरकारा आरो सिगांफोराव जों जुदि नायोब्ला नुदों अनलाइन क्लासफोरा जादों नाथाय जोंनि जे बर' माहारिफोर जेराव रायजो जायो बर' रायजो राजानि जे फरायसाफोरा नांगौ बायदि नेटवर्क बेफोरबायदि मोना नांगौ बायदि जोंनाव फेसिलिटि गैया नांगौ बायदि जोंनियाव मबाइल एन्ड्रइड मबाइल जों बाहायनो हाया दा बिनि थाखाय दुलाराय बर' फरायसा आफादाबो बिनि थाखाय खामानि मावगोन जों गामि गामि थांनानै फरायसाफोरखौ खबर लानाय फरायसाफोरनि जे फरायनाय बे जाहाथे थालाङा बिनि थाखाय हाबा मावनो थाखाय जों बिथांखि लागोन दिनै सरकारा बन्द होदों अमिक्रननि थाखाय दा बिनि थाखाय जों सांग्रांथिबो थानांगोन आरो दुलाराय बर' फरायसा आफादा जे बे
कर'ना भाइरासनिफ्राय रैखाथि मोननांगौनि थाखाय सांग्रांथि मेल बा सांग्रांथि फोसावनाय माने फ्लेक्स बेनार हर्डिं खालामनायजों लोगोसे रायजो राजाखौ खावलायनानै दोनखानाय जाखादों जे जों एसेबाबो गाव सांग्रांथि जानांगोन। दा दिनै मेल जोबखांनायनि उनावनो जोङो नैबे जुदि कर'ना भाइरास बे अमिक्रन भेरिएन्टआ जुदि साग्लोबसारनाया एसे बारायदोंब्ला बेनि थाखाय जों सांग्रां जानो थाखाय रायजो राजाखौ खावलायगोन। लोगोसे फरायसाफोरखौ बेखौ खावलायदेरगोन जाहाथे फरायसालिया बन्द जायोब्लाबो गावनि फरायनाया जिबनाव माब्लाबो जाहाथे बन्द जाया। मानो होनबा मोनफ्रोमबो साबजेक्टआ थिखानाय दङ, मोनफ्रोमबो थाखोनि थाखाय लेखा फरा दंखायो। दा बे लेखा फराया जिखिनि लेसनफोर दङ, जिखिनि फरा फारिलाइफोर दङ, बे जेब्लायबो बिथांनि माने फरायसाफोरनि जे फरायनाय हुदाया थालाङो आरो सम मथे फरायो, जिखिनि रोंनांगौ बेखिनिखौ रोंनानै लायो। बेनि थाखाय खावलायनानै दोनबाय।